बयनिसिमबो गिबियाव साबायखर बावनाय जाहैबाय आरो बेजों लोगोसे दिनै नुजाफैनाय जोंनि मिडिया फंबायखौबो साबायखर जासिदों। बोसोरफ्रोमबो जों जेरखम बादि जारागुरि पिकनिक स्पटखौ जों खुंबोदों, थिग देग्लायबो बेखौ लोब्बा लाखिनानै फैगौ डिसेम्बरनि 15 थारिखनिफ्राय जों बेखेवनो आखायाव लादों। आरो बेनिखायनो बयखौबो खावलायो जेन' जोंनि पिकनिक स्पटआव फैनानै बयबो हेफाजाब होफैयो जोंनि कमिटिखौ। आरो बेजों लोगोसे जोंहा गोबां सुबिदा दं। बेनो जाबाय गोग्गो दै लोंनाय बेबो दं। आरो जोंहा जानायनि थाखाय खुनु मोनसे उसुबिदा गैया। थानो जानो लोंनो गेलेनो बेबादि गोबां आइटेमनि सुबिदाफोर दं। बेनिखायनो खावलायदों बयनिसिमबो गोदान बोसोरनि सिगांनो सोरबाफोर जुदि जानो गोसोब्ला फैनो हासिगोन आरो। लकेसना जोङो जारागुरि बाजारनिफ्राय ओरै सोनाबथिं बेंगल बर्डार, खाथियावनो संकस दैबो दं। बिराद मोजां, बेहा फैनो हागोन बयबो। जारागुरि खैरो बागान पिकनिक स्पट।